बिमा नोंसोर नामजों मोजाङै थाबानो जाबाय आं एसे गुबुन जायगायाव थांना फैनि आबौआथ' थांनो नागिरदों बिफा बेंगालराव बिमा बेंगालराव एसे खाबाय नालाय नां दे बिफा मोजाङै थांबानो जाबाय फैसाफोरखौ मोनबानो थाब थाब हरबानो जाबाय नानिनि स्कुल फिस होनो देलै बिमा जागोन नों सिन्था खालामनाङा मास जोबबानो फैसाखौ हरबाय थागोन आङो दे बिफा होनबालाय टाइमबो जाबाय नानिखौ टिउसनाव दोनलांसै आं दे बिमा होनबालाय थाथ'दो आंबो ओंखारलांसै माबोरै जाबावलै फंबायबो माथो गाखोब्रानो रावबो गैथारा माथो बेनोथ'लै आदा खोथाया साननो गोनाङा माजों किस्ति हरबावनांगौलै हाब आसासो फैबायलै हनै होद नोंनो लांदो दे लांदो नोंनो लाइनखा दे आदा नोंनो लांदो आं उनाव लांसै होमबा थिखोखानोसै दा औ बहाबा थांगोन जोंखौ टिउसनसिम दोनलां दे गाखोदो स्कुटियालाय माथो जाखो माथो स्कुटिजोंसो दोनलांबाय थानाय नुयोमोनलाय गाज्रि जाबायहाय गोदान बायफिननो हायासै जाथारोलै एबार बेखौनो थिखोबाय थानोबानो जाबाय आं नोंनि मबाइल नाम्बारा हरहाय मालाबा अबा थांनो गोनां जाबा लेंहरनो जाबायलै एबार पेसेन्जारा पारमानेन्ट जाबानो जाबाय हरदो मबाइला फिसाइ गैयियावनो बिजोंसो एसे लाइन लानांसिगोनहाय नोंना फैसाया थ' मामि नै फैसाया नांथ'ला दे मालाबा जमा लानोसै सानफ्रामबो गाखोबाय थाखायो दे थांदो होनबा दे बोरैबाफोर जाहरनांबासोलै नोंना दामबा गावदांबा लिंहरलायगोनलै आदा बेलाय आंनि पारमानेन्ट पेसेन्जार खाना बिदि होनफ्ला देनां थर खालामदोब्रा नोङो बिदि नङाब्रा मानसिफोर खोनागोन फाग्ला नै गावदांसो बियो गावदाङासो रिजार्भ लिंहरलायबाय बियो नोंखौ नंमारगौब्रा नै हाब फाग्ला नोंमारगौथ' बा हरलायबायलै नोंना हेल' ओइ जोंनि आइ मोनाव आलासि जानो फै जोंहा ए नंगौ नामा दे फैदो नै आंबो ओंखारखानोसै दे आं थांगासिनो दे बा दे आदा लासैनो नोंनि जाखासिगोन बियो फिसायाबो बेंगालरावखासो मोजां जाखासिगोन नोंना मालै फंबाय थाथ' नोंहा दे थांदो दे मा दाबो फैया बेलाय
नेनो बानाया हाथारलां। गोबाव जाबायमोन नामा नेनायालाय? नेनो बानायासो हाथारलामोन आं। दखानाव गय जानायाव एसे लेट जादों। दे गाखोदो दे। थ' बायबायला गारिया र' दसे लाखिथ'लाय। मा जाखो? माबा हायबायला फैसा एसे नांथ'गौमोन आंनो, मोनथ'गोन नामा नोंनाव? बेसेबांथो नांगौमोन जाखो? बारा नङा 5,000ल' नांगौमोन, नोंनाव दंबा हरथ'दो। ए बेसेबांल'थार र'। नै हरगारबायहाय, जाथारबाय आंहा मोनगबाय। थ'दो होनबालाय। थ'दो थांसै। माथो नायबाय थाखो? नैलै माबा मनिपुरनि निउस नायबायदां। दावराव जागासिनो दंना दासिमबो। निउसाव पेपाराव होगासिनो दं। बेखौनो नायदां। हाब बिमा माथो दिनै आइ गावदांमोन आलासि फैनाया बोरैथो दासिमबो फैया? ना गारि मथर मोनाखै नामा बिसोर? जानोहाय बिफा, मानो दाबो सफैदियाथाय? माथो गारियाव थाबाय थाखो? फैदो हाबहैनोसै। औ दे। आयै, आफा। नै माथो बिमा, फिसाजोआ सफैबाय माथो हनै। फैदो आइ फैदो फैदो। फैदो, हाबफैदो। औ। फैदो आइ, न' सिङाव। फैदो फंबाय, जिरायफैदो। आलासियाबा बबेनि जाखो? जागोन दे दा जागोन। हा फंबाया सोर जाखोमोनलाय? माबा आं टट' ड्राइभार, बेखौनो लानानै रिजार्भ लानानै फैदां। दे मोजां मोजां। ओइ बिमा बिमा। मा जाखो? थां आलासिनो साहा लाना फैथां। जिरायथ', दे। आं लायनि। दे लोंदो, साहा गोजासो जाबाय। अरजाया। जाग्रायाबो जेबो गैया, साहा गोजासो जाबाय। मोनलोंबायना साहाया? औ। दे लोंदो। नै आगै रथ'लाय। मा जाखो बाजै? जोंना नोंदाया बहा बहा गारि बोयोफालाय? न'आव सानसे फैया, ओंखामबो जाफैया। खिथानांगौना खिथानाङा जाखोब्रा आंलाय? होद खिथागानोसैलां, न'आव एसे जालायथों। नै आगै, मा जाखो? मा सानबाय थाखो नोंलाय? माबालै बाजै, बे आदा बायलाखौ, बे मनेन्द्रनि हिनजावा, बेखौसो बहाबा बहाबा दोनलांबाय थानाय नुयो आंबो मोजाङै मिथिजोबला। ए नंगौ नामा आगै? नों खिन्थाबाय जाथारबायहाय आगै। औलै बाजै, दे बाजै होनबा। दे होनबा आगै।
जागोनसो र' बे हौवाया आंजों फैथोंसोल' बे ओइ बिमा सोर लाबोनाय सियार बोरो मा लाबोखो माथो जेबो गैया मनाबो गैया प्लास्टिकबो गैया गैयालै पेसेन्जारानो गैयाबा आं माखौ मा लाबोनो मोननांगौ आंलाय आं नोंखौ माबा माबिसो खोनागासिनोहाय माथो हनै रानिपुरनि मनेन्द्रनि हिनजावजोंसो फन रायलायबाय थायोनो होद नों माबा खोनालाबायोब्रा मालायनि बुंनायखौनो लालाबायो नामा नंगौना नङा उनाव मिथिनांगौबा दिगदारसो दं नोङो आंजों दे सोरना जायो उनाव नायबानो जाबाय लाजिनोबो रोंला बेयो फिसा देरलायलायनानैबो हेल' नैबायला आंना मबाइला दैयाव गोलैनानै गाज्रि जाबायहाय नोंनाव गंसे दंबा हरथ'दो मा मबाइल जाला दा बे नों रायलायनाय मबाइलालाय सोरनिथो बेयो मालायनिसोहाय बायला मबाइला दे बे आं लाग्रा मबाइलखौनो नोंनो हरनोसै होमबालाय आंहा गोदान लानोसै थाब लाबोदो दे मबाइल गैयैखाय थानो सुखुथारासै आंहा औ दे नै आं ओंखारखाबाय नै थांगासिनो औ दे थाव दङ ना औ दङ हरलाय औ दे माबाफोर नांदेरबावगौ माम ओहो नांथ'ला दे ए आखला बिदिसो मबाइलखौ गोमादों होननाया बेनो सरखाथारदों बियो फैथोंसोल बे सालिया 6 थाखाना मालायनि फिसायखौ बमब्रायग्रा देना हरनां बिखौ मा जाखो मा जादोंसो होनदों नोङो नोंखौ सिखाजों देना हरथारनां नै नाङा बाजै बिदि नङा हगार बेखौ देना हरथारनां हगार मानो दानलाबायनांगौ बाजै हौवायानो थोआखै नामा नोंनो हर बे मबाइल आंसो हर हो जाबाय बाजै आरो नोंहाबो जाबाय थ'दो बाजै थ' एसेल' लोगो हमफैबावदे नोङो आंनि हौवाखौ मोनगोनसो नोङो आंजों मा जाम्बि मालायनि बिसिखौ मानो बेबायदि खालामहैनांगौ जाखो नोंलाय जाम्बिसो होनदों नोङो बे मबाइला मानो बिनि आखायाव थाहैनांगौ नोंनि मबाइला आं मा मिथिगौब्रा आंखौ नों मोजां रोखोमै गाननाय जोमनाय होनो हायाखै नोङो आरो 2 3 मोजां मोनदों बाहाय गोसोथोदों होद मा खालामबावनांगौ आंलाय र' फन हरनोसै आं बेनाव
हेलौ बायला नों आंखौ लानानै खारदोहाय ओरैनोबा नोंना बेसेया रांखिनिथार आंखौ लामायाव बुना हरगुलायथारदों ओमफ्राय माब्ला थांनो गाबोननो थांनोसैथ' औ दे आच्छा थगायखाना माखै बिलाय मा दासिम फैदिया बिलाय दासो फैबाय नोङो फैदों माबार औ ओइ आदा रथ'लाय र' मा जाखो फंबाय हाब आदा बबे जायगायाव एफा गोबाव गोदोहैयाब्रा आंलाय बाजैया माथो आदा बायलाजोंसो खारफ्लांबाय मा बायलाजों दोनखारलांबाय औ ब्रा आदा नोंबो थाब फैयासै नालाय नों जुदि मिथिखादोंब्ला आंनो मानो फन खालामाखै आं बिनि थाखायनो दिनै शरुमाव सेकेन्ड हेन्ड स्कुटिबाबो लाना फैदोंमोन आरो आं दिनै बेबायदि खोनाफैबावबाय आरो आंनि फिसाजोआ आंबो बारा मोजां मिथियालै आदा जिबैनावसो दोनलांदों होननानै खोनादों आंबो दे आदा थांदोलै दे गावनो स्कुटि नांगौ होननायखायनो आं बेसेबांबा गोजानाव थांनानै खामायहैदोंमोन दा बिनि थाखाय आं स्कुटि गंसे लाना फैदोंमोन नाथाय आं दिनै फैनायाव बेबायदिसो खोनाफैबावबाय